Romain Musa, Romain, dance karo. Ada jabat dalai kalau nggak sih nggak boleh pakai ini. Ada dalai kalau nggak pakai ini ada. लोगोफोर माबाया पिकि मिसिंआ दोना थांखांबाय नालाय नै बे प्लेटखौ मारिफिनना गालांनांसिगौ दहाय सिगाङाव खुलिना होदोंमोन आरो ओमफ्राय नै दा मारिफिननांगौ ओमफ्राय माखासे हाम्बार लानानै बिदि आरसि जुलाफिखौ लांनायखौ दोलानांगौ आरो भिडिअ बेखिनियाव नोंथांमोना मिस्टार बड' साबसक्राइब खालामनानै लाइक होदो कमेन्ट होदो मोजां मोनबा लाइक होदो बाय बाय नेक्स्ट भिडिअ' मोनगोन